खुलुमबाय लोगोफोर, गासैनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ ओरैनो ब्लग भिडिअ बानायदों आरो दिनै आं माने गाबोनो आं जेराव खामानि मावो आं बे खामानि मावग्रा जायगायाव थांफिननोसै। आं आंनि हौवाखौ हारसिं गालांनाय जाथ'सिगोन आरो दा बेखौनो आङो नोंथांमोननो देखायनो होननानै आङो एसे ब्लग भिडिअ बानायनाय जाबाय। आं दा माने हि पेकिं खालामबाय दं आरो गाबोन थांनो गोनांनि। नायबानो नोंथांमोना खायसेयानो बहुतानो मिथियाखै जानो हागौ आं दिनै मा खामानि मावो बहा थायो। आंनि हौवाया जेब्लानिफ्राय बेमार जानानै दंमोन आं बे समनिफ्रायनो सासे मालिकनि हस्टेलाव आं ओंखाम ओंख्रि संनाय खामानि मावो। बे मावनो हायि जाना थानायनिफ्रायनो बिदिनो आङो बिदिनो मासाव मास खरसा हरबाय थायोमोन। होमबाबो बिदि बेमार गोदोर जागोन बा बिदि उदै हासिनाय बिदि अपारेसन जागोन होननानै जेबोखौबो सानाखैमोन। खायसेया बहुतानो मिथियाबो जानो हागौ आं जेनेबा बहा थायो मा मावो। आं दिनै बे भिडिअनि गेजेरजोंनो आंनि गासिबो जारिमिनखौ खिथाबाय। आं सासे मालिकनि न'खराव हस्टेलाव ओंखाम ओंख्रि संनायसो आरो लोगोफोर, ओंखाम ओंख्रि संनाय खामानि मावो। दा बे मालिकनिफ्रायनो आङो एडभान्स लानाय जादों नालाय दा आंनि जायगायाव रावबो गैया नालाय आंखौ लिंहरगासिनो। दा बेनिखायनो आं थांनो गोनां जानानै फैबाय आरो बेमारिखौ न'आव हारसिं गालांनानैबाबो। बिमा दं, बिबाजै दं, बिदा दं, अब्लाबो बिसोरनि नायनाय आरो हिन्जावनि नायनाया एसे माबा जायो। किसुमान बुस्थुखौ बा हारसिं खिनो हानाय जायाखै, बेफोरनि खेथ्रआवनो एसे डिस्टार्ब जासिगोन। उपाय गैया। आं माने आंनि गोसोखौ बोरैबा मोनदों नालाय आं नोंथांमोननो सेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो सोरबा बायदिया साननो हागौ बेफोरबायदि भिडिअखौनो बिदि ब्लग भिडिअ बानायो ओरै होननानै। माने आं आंनि गोसोखौ स्रां मोननायनि थाखाय, रेजें मोननायनि थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो लोगोफोर। मानो होनोबा एसे गिदिर बेमार जादों जेनेबा हामनोबोथ' बहुद टाइम नांगोन ना। दा जेनेबा गाव मावनो हासान्दिया लासेनो आं मावनो नांसिगोन आरो आं मालिकनिफ्राय 90,000 एडभान्स लाखानाय जादों। फैसाखौ थाब मोनथ'खानाय नङा। बेखायनो आं दुखु मोनदों आरो लोगोफोर। आं माने जिउनावबो सानाखैमोन आंसो बिदि सा ससेयावनो बिदि दुखु खस्थ' सहायनांगोन होननानै। गाव मोजां समायाव, गाव मावनो हानाय समायाव आं नानिखौबो हस्टेलाव दोनदोंमोन। दा बेनोबो हस्टेल फिस हरनो हायाखै, बेनिबो स्कुल फिस, हस्टेल फिस, फारसेथिंजाय गावनि बेमारनि न'आव लाबोदोंब्लाबो दा मोजां साबिबो जाहोनो हायाखै। आरो लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ सोरबाफोर नायनानै गाज्रि साननो हागौ, बया मोननो हागौ। माने आं आंनि गोसोनि खोथाखौ नोंथांमोननो सेयार खालामबा आंनि गोसोखौ मोजां मोनगोन बा
स्रां मोनगोन रेजें मोनगोन होननानैसो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै गाज्रि मोननो नाङा।